जोङो एक्चुअली मिन्थिनांगोन जे मानि थाखाय मा इनफरमेशन होनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों। आं गोबाव समनिफ्रायनो गथ'सानि रैखाथिनि थाखाय आं खामानि मावबोनो मोननाय मानसि। गुबुन गुबुन NGOsजों आङो जड़ित जानानै आङो गथ'फोरनि थाखाय मावबोनो मोनदों। दिनै आं जेब्ला बे भिडिअखौ नुदों आं एसे दुखु मोनदों जे जोंहा जाय बिथांमोना बे भिडिअखौ बानायदों बे भिडिअनि बानायनायनि जाहोना मा इनफरमेशन होनो नागिरदों। मानो फक्स' रेपल' बाथ्राखौ बुंबाय थादों? बिनि गाहायाव मा बाथ्राफोर दं बेखौ मानो बुङाखै? माबा बुंथाव जायै राव बाहायदों नामा आङो? बे फक्स' रेप गानाव प्रेक्टिकेलखौ लागावना होबाय रायजो राजाफोरा बा प्रेक्टिकेलनि भिडिअ नायगिरिफोरा। नंगौ, गासिबो सिनायखायो मिस्टार प्रेक्टिकेल, बड' कमेडियान एक्टर आरो BPFनि दोलोआव हाबफैनाय प्रेक्टिकेल बसुमतारी। दा बेफोरबायदिनो गोबां मानसिया बिखौ राहरदों बा मेसेज खालामदों बा कमेन्ट खालामदों। मानि थाखाय? बिथाङा बेयो सिंगारबो नालाय बिखौ प्रग्रामफोराव इनभाइट खालामनाय जायो। दा बेनिनो मोनसे मिउजिक सं ओंखारदों प्रेक्टिकेलनि। नोंथांमोना नायबायना नायाखै मिथिला, नायदों जानांगौ गासैबो। मोनसे पस्क' रेप सं होननानै मोनसे गान ओंखारदों। दा बे पस्क' सङा बोरै जायो? पस्क' माने मा नोंथांमोनथ' मिथिखायो। बेफोरबायदि माबा मोनसे गाज्रि खामानि मावोब्ला माबा फोसावनाय दोङो, माने जिन्दागि जेल जानाय। पस्क'आथ' मोनसे रेपसो, नंगौना नङा लोगोफोर? उन्दै गथ'फोरखौ खालामनाय बेफोरबायदिनो। दा बेनिनो बागै बिथाङा मोनसे गानखौ खननानै होदों, पस्क' रेप सं। दा बियो बुजायनाय जाखो ना मानसिफोरखौ सोलोंनाय जाखो? नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुङो। सासे सिस्टारा बिनिनि सायाव बिबुंथि होदोंमोन। दा बिखौ प्रेक्टिकेल ब्रादारा आरो फिन खेब रिप्लाइ होफिनबाय। नोंथांमोना नायनानै ला, बे सं खननाया मोजां जादों ना गाज्रि जादों? नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनानै बुङो। आंथ' बुंनो सानाखै जे प्रेक्टिकेला बेफोरबायदि सं खननाङा माबानाङा होननानै। संखौ खननांगौ, नाथाय मोनसे मेलौडि सं खननांगौ बा मोनसे नलेजनि सं खननांगौ। दा प्रेक्टिकेला जे मोनसे पस्क'नि बेफोरबायदि रेप सं खननानै होदों, बेयो गाज्रि जादों। बेफोरबायदि आं डाइरेक्टबो बुंनो थाङाखै। मोनथिहोनायसो जादों माने ना सोरबा उन्दै गथ'फोरखौ बेफोरबायदिनो आरोना। दा बेनिनो सायाव सासे सिस्टारा बिखौ बिबुंथि होदोंमोन बे गान खननायनि सायाव। दा बिथाङा प्रेक्टिकेल ब्रादारा बेनिनो सायाव बै सिस्टारखौ रिप्लाइ होफिनबाय, गान खननाया मोजां जादों ना गाज्रि जादों? दा नोंथांमोना बेखौ भिडिअखौ नायग्रोनानै ला आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुङो। दा प्रेक्टिकेलखौ गोबां मानसिया सिगां मोजां मोनोमोनब्लाबो दा एसे जावनो हमदों। मानि थाखाय? बिथाङा UPPL हानजाखौ नागारनानै BPF हानजायाव जयनिं जाफैदों, बेनि थाखाय आरोना। दा नायग्रोनानै ला। गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बराय हरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ शेयार खालाम, कमेन्ट खालाम। थ' थेंक इउ स' माच नोंथांमोननि सेराव। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा आरो तामुलपुर नोंथांमोना मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच। आरो थिनिबो कमेन्ट खालामनानै बुङो नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों, एसे फोरमायहरलायदो लोगोफोर दै। दा जोंहा प्रेक्टिकेल ब्रादारा मा बाथ्रा बुंखो जों नायग्रोना लानोसै, बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालाम दै। दे नायग्रोनानै लानोसै। प्रेक्टिकेलखौ सोरबा मोजां मोननायबो दं, गाज्रि मोननायबो दं। आंहा रावखौबो गाज्रि मोना। प्रेक्टिकेलाबो आंनि थाखाय बेस्ट, बा सोरबा UPPL बा सोरबा BPF आंनि थाखाय बेस्ट दै। नायग्रोना लानोसै दे भिडिअखौ। बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोनानै लानाय जाबाय। बयबो आंनो मोनसे भिडिअनि लिंक हरदों मैयानिफ्रायनो। दिनै आं बेखौ जेब्ला खेवनानै नायदों अब्लाना आं नुदों जे पक्स' रेप बेबायदि मोनसे टाइटेलनि भिडिअ ओंखारदों। फार्स्ट अफ अल थ' पक्स'आ माबे बिनि सायाव जोंहा मिथिनांगौ गोबां दङ। जों जेब्ला भिडिअ बानायो बे भिडिअखौ जोङो बयबो नेनानै थायो भिडिअनि थाखाय। नाथाय बे भिडिअआ एसे इनफर्मेटिभ जायोबा जोङो बयबो मोजां मोनो। मैया आं जेब्ला बेखौ मोजाङै नायदों, आं दिनै फुङावबो नायदों। The Protection of Children from Sexual Offences POCSO Act 2012 बे मोनसे एक्ट आइन। It's a comprehensive Indian law aimed at protecting children under 18 from sexual assault, harassment and pornography. The POCSO rape जे भिडिअ बानायदों, जोङो एक्चुअली मिन्थिनांगोन जे
मानि थाखाय मा इनफरमेशन होनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों आं गोबाव समनिफ्रायनो गथ'सानि रैखाथिनि थाखाय आं खामानि मावबोनो मोननाय मानसि गुबुन गुबुन NGOs जों आङो जड़ित जानानै आङो गथ'फोरनि थाखाय मावबोनो मोनदों दिनै आं जेब्ला बे भिडिअखौ नुदों आं एसे दुखु मोनदों जे जोंहा जाय बिथांमोना बे भिडिअखौ बानायदों बे भिडिअनि बानायनायनि जाहोना मा इनफरमेशन होनो नागिरदों आं जेब्ला नुदों भिडिअखौ आं जेब्ला खोनासंदों बाव आं नुदों जे हिनजावसाफोरजों बेरायनाङा पक्सो एक्ट होजागोनबो माने एसे बेसलेस एसे माने बहुत बेसलेस आरो बेखौ जाय बिथांमोना बानायदों आङो बिथांमोनखौ खावलायो बेखौ एकदम बन्द खालामनांगौ आरो एसे मोजां इनफरमेटिभ भिडिअ बानायथों जों बाखनायो बयबो भिडिअ बानायो बयबो कन्टेन्ट बानायो नाथाय बे कन्टेन्ट माखासेफ्रा एसे इनफरमेटिभ जायोबा जोङो बयबो मोजां मोनो ओंखायनो आङो खावलायो जाय बिथांमोना बेखौ बानायदों बिथांमोना जाहाथे बेखौ एसे बिजिरनानै होथों जे मा हिसाबै बे पक्सो रेप भिडिअखौ बानायदों आरो एसे बुंथिना होथों जों रायजो राजा बिथांमोनखौ बुजायना होथों जे मानि थाखाय बे भिडिअखौ बानायदों होननानै गोजोन्थों आच्छा रायजोफोर आं मोनसे खोथा फोरमायहरनो सानदों पद्मानि ब्रह्म सिस्टार बे भिडिअआ नोंथांनि थाखाय स्पेसियेलि नोङो आंखौहाय ओरैबायदि बुंदों पक्सो रेप जे गान भिडिअ आंनि प्रेक्टिकेल बसुमतारी इउट्युब चेनेलाव आपल'ड खालामनाय जादोंमोन बेनि बिसय नोङो आंखौहाय ससियेल मिडियायाव फैनानै नोंनि फेसबुकनि दारै नोङो बुंदों आरोखि आङो बे मेथाइयाव मा ओंथि गैयै बेसलेस खोथा बाहायखो नों बेखौ सान बे मेथाइयाव जा बाथ्राफोर होननाय जादों गासिबो रियेल इनसिडेन्ट समाजाव जाफ्लेबाय थानाय घटना दिस इज a awareness song okay mind it I know very well about you ins and out you are UPPL supporter worker cast partner of Raju Kumar Nazari I know that very well okay गिबियावनो नों सान नोङो नोंनि पार्सोनेल फेमिलिनिफ्राय नोंनिफ्राय बुंदों ना UPPL नि जानानै बाथ्राखौ बुंदों गिबियावनो नोङो बेखौ क्लेरिफाइ खालाम okay first of all you have to clarify this one Padmani Brahmo sister why you are saying only pokso rap मानो पक्सो रेपल' बाथ्राखौ बुंबाय थादों बिनि गाहायाव मा बाथ्राफोर दं बेखौ मानो बुङाखै माबा बुंथाव जायै राव बाहायदों नामा आङो बे पक्सो रेप गानाव माबा बाहायदों उन्दै गथ'फोरजों दाबेराय होननानैसो साबधान होदां बिदा जानाय आदैमोन बिबथै जानायफोरखौ दिनै गोबां गथ'फ्रा नस्थ' जाबाय थाखानि लबाव बा माबा मोनसे बुरखाय जानायाव बुजिबाय ना खोथाखौ आं मा होनदों उन्दै गथ'फोरजों दाबेराय बिनानावजों दाबेराय जाथि बंस'नि उन्दै जाथिफोरजों दाबेराय बिदि होनाखै मोनथिबाय बेयाव होनदों उन्दै गथ'फोरजों दाबेराय माने बरायनानै फोथायनानै गाज्रि खामानियाव दालां होननाय जादों नों एक्सप्लेनेशन बिनायखाय खेंफोरनानै होननो थिननायखाय आं होनदों बिनि उनाव मा होनदों गोसोआव दं दा BTC नि दाब जायगायाव गोबां हौवाफ्रानो ब्लेकमेल खालामजादों आंनाव लिस्ट दंजोबो सोरनि न'खरा बायदों सोरनो बिसिबां थाखा देखो जादों आं बहा हिनजावफोरखौ गाज्रि बुंखो बबे बाथ्राजों आं समाजाव लाजिथाव खोथा बाहायखो फारि मानो बुंलांजोबाखै पक्सो रेप होननानैल' मानो दोनो why you are keeping by saying pokso rape only elaborate in a good manner elaborate okay गावखौनो बब काटिं खानाय स्टाइल लानानै
मा सानदों नोंलाय लेखाखौ नोंल' रोंगौ पक्स' रेपनि बिसयै आंखौ मा एक्सप्लेन खालामनानै फोरोंनो सानदों नामा लेखाखौ नोंल' फरायदों नामा हा इउपिपिएलनि जानानै नोङो मानो बाथ्रा बुंदों नों जुदि पार्टियाव इउपिपिएलनि पार्टियाव वार्कार नङामोनब्ला आं नोंखौ रिप्लाइ होआमोन औ आं दा रिप्लाइ होनांगौ जाबाय दिनै गाबोनाव मिस्टार दिपेन बर' सार मिस्टार प्रमद बर' सारखौहाय आङो ससियेल मिडियानि दुवारै बुंहरगासिनो दङ बिपिएफनि जानानै नाउ आइ एम बनाफाइड बिपिएफ सापर्टार आं बुंगोन आरो बुंनांगोन मा सानदों नोंसोरलाय आंखौ फासायनानै जेलाव थोनहरनो सानदों एसेबां जाम्बा सानदों नोंसोर आंखौ हा बबे पक्स' रेपनि सोमोन्दै फोरोंनो फैदों नोंसोरलाय आंखौलाय हा लेखाखौ नोंसोरल' फरायदों नामा बबे इउनिभारसिटियाव पस्ट ग्रेजुवेट जानानै फैया बबे कलेजाव ग्रेजुवेट जानानै फैया हा गुबुनखौ जेबो रोङै सानलायनो गावखौनो गाव गोरों साननाया गाज्रि नङा गावखौनो गाव गोरों साननानै गुबुनखौ जाम्बा जेबो रोङा आदुवा नै बेफोर साननायासो गाज्रि जोंनि समाजाव हा दिनै ससियेल मिडियायाव सोर शेयार खालामदों सोर भाइराल खालामदों हा इउपिपिएलनि सापर्टारफोर आबसुनि साफा सानै मानसिफोर बिसोरसो हा आरो पद्मानि ब्रह्मनो भिडिअनि लिंकखौ सोर हरदों आं मिथिया नामा हा भिडिअ खालामनानै हगार आब' बिनानाव हा नोङो आंनि भिडिअखौनो नाया पद्मानि ब्रह्म इउ आर मडार्न स्टाइल आइ नो देट भेरि वेल बर' हारिनि सोर एक्टरनि सोर सर्ट फिल्मनि बबे भिडिअखौ नायनानै सापर्ट होबाय थायो नोंलाय दिनै इउपिपिएलनि जानानै मा बाथ्रा बुंनो फैदों आंखौलाय पक्स' रेप होननानै थाबा जागोन नामा हा पक्स' रेपआ माब्ला दिहुनजानाय पक्स' रेपआव माब्रै मा केस जायो हा बेखौ आं मिथिया नामा आरो बड'लेण्ड बुब्लि इउपिपिएलनि सापर्टार फेसबुक सालायग्रा इउटुब सालायग्रा नोंसोरो जार्नालिज्मआव मोजाङै कर्स खालामनानै फै माइनिक जार्नालिज्मआव मोजाङै बोसोरनै कर्स खालामनानै फै मोजाङै निउस चेनेलखौ सालाय निउस चेनेल सालायनोब्ला जार्नालिज्मआव ओंखारनोब्ला जार्नालिस्ट जानोब्ला इथिक्स थायो इथिक्स जार्नालिज्मआवबो अके आंखौ एथ' जाम्बा दा सान नोंसोरो अके बबे इण्डियान ल'आव बबेयावहाय नोंसोर आंखौहाय केस होनो सानदों बहा न' गोजानि आलासि जानो हासिगौ जेलाव थांनो हासिगौ होनदोंसैलाय आं नोंसोरखौ दाखालिनिफ्रायनो केस होनो थोनदों दाखालि आङो बिपिएफआव सापर्ट होनो ओंखारजेननायनिफ्रायनो आं नोंसोरखौ केस होनो थोनदों हायोबा हो जेबो नङा आंनि जिउनि थांखिनि डायरियाव 10, 12, 20 बार केस जानांनाय लिरनाय दंखायो सैथोखौ बुंगोन सैथोखौ मावगोन रावखौबो गिनानै फासयनांगौनि दरखार गैया हा मा होनदों पक्स' रेप सोर इउटुबार सोर फेसबुक खालामदों सोरबा फलोवार्स गैया सोरनाबा कन्टेन्टआनो मालायनिखौसो खालामखायो बिसोरसो होदों आंहा बेयाव मा बुंनांगौ दङ नोंथांमोना आंनि बे पक्स' रेप गानखौ एसेबां दुखु मोनदोंब्ला बर' हारिनि गेजेराव गोबांथार गान ओंखारबाय हा मडार्न लंथं मडार्न जुग बेखौ माने एक्सन लायाखै नोंसोरलाय लंथं मडार्न जुग गान दं बिनि उनाव मोनसे आदिबासि स्टाइल गान दङ साहानि न'आव हाबफै आइबो गैया आफाबो गैया हाबफै मा बुंनाय जादों नोंसोर माने एक्सन लायाखै आंखौ एक्सन लानांगौ प्रेक्टिकेल बसुमतारिया बिपिएफनि सापर्टार जाबाय बिपिएफनि मानसि जाबाय फिसा फिसौ बेखौहाय इलेक्सननि सिगाङावनो दानो फासायनानै जेलाव सोनांगौ थारमाने ब्लेकमेलिं खालामनांगौ नामा हा बेसेबां आर्टिकेलाव केस होजायो बेलाय बेसेबां इण्डियान कनस्टिटिउसननि धारायाव केस होजायो बेलाय पक्स' रेप सोदोबखौ आं गानावहाय सोफानानै खननो मोनै बबे आयेन दं बहा लिरनाय दं हा केस होमारगोन नामा नोंसोरलाय होदो आङो एसपि खौ थानानि
OCIC फोरखौ साब इन्सपेक्टरफोरखौ इंलिशनि बुजायहरनोसै भिडिअ'आथ' आंनाव दं दिनै गाबोन आङो एथ' रिप्लाइ होनांगौनि टाइम गैया मैयानो रिप्लाइखौ होगौमोन आङो नाथाय आङो आंनि बिजनेसनि खामानियाव बेस्थ'मोन सानसे मोनानानैसो सफैदों रुमाव मिथिबाय बड'लेण्ड बुब्लि सानै हयै डिसक्रिपसनाव बा बे माबाफ्राव टाइटेलफ्राव लिर आङो बन सुइ होनानै थांखि सुजुनाय मानसिसो जेल जानांनाय बे माबा मोनसे सैथो बुंनानै जेलाव थांनांनाय पुलिसजों मोगा-मोगि जानांनाया आंनि थाखाय जेबो नङा it doesn't matter for me this is practical बसुमतारी आंनि नामा प्रेक्टिकल नङा दे आं लानायसो 2009 आवनो लादों बे नामखौ प्रेक्टिकल फाग्ला बसुमतारीसो बावमोन फाग्लाखौ दानदां कयेकथा जायगायाव गाबज्रिनो उसुबिदा जायो हिसाबै आसल आंनि लानाय नामा प्रेक्टिकल फाग्ला बसुमतारीसो गोसोआव ला फाग्ला होननानैबो गाबज्रिनो हायो आंखौ खिन्थु बबेबा जायगायाव फाग्ला होनब्ला गाज्रि खोनायो नालाय दा होन आरोखि आरो होनोबा होन प्रेक्टिकल फाग्ला बसुमतारीसोखा आंनि नामा आङो रावखौबो गिया होनखाबाय आङो दाखालिनिफ्रायनो I don't be afraid जेबो नङा ल'खौ आंबो रोंगौ 16 बोसोर जाबाय आं गसाइगाव थानाया 16 बोसोराव लेखाजों गेलेनाय मानसि आंबो आंनाव सार्टिफिकेटफ्रा गैयाबालाय मा जानो रुमावनो फरायजोबदों आंबो लेखाखौ आं दुगा जानानै बुङाखै